điều bà sẽ mất thì này chứ hãy lên nào thằng này đi dạy lên nào ơi dạy lên nào anh đừng thằng này nó bên chưa để một cái làm hello guys này đã bảo vệ ông market pixel ai lihat tu keper ni island nào thằng này start island jangan island nào thằng này ai lihat tu keper jump tu hai thằng siapa bang island nào Gerang saya island nào bos ya bila sini island nào thằng này thì mà bos tak apa deh Highland đâu beri beri buah yang hai, dosia mana free time na lain, apa ni lokal jenis begini Highland đâu beri beri buah, mereka buka, lepas itu mana mana lebih kurang ini, beri ni mana, mana lain. Finally जों सफैबाय नै दा आइलेन्डआव सफैबाय लोगोफ्रा हनै बेरायबाय सिगांनो भिडिअ खालामगासिनो दं बिसोरो गोरलै गेलेदों नै बालाबारियाव नै बेरायबाय जों नै आइलेन्डआव जों हाबथ'वाखै दा नोंसोर माबायदि मोनखो सफैनानै आइलेन्डआव गैया साब्रैबो जोङो नै आइलेन्डआव सफैना माबा आखायावसो गोजा जुथाया माबायाव गैया आथिङाव गाननो मोनानो मा बियो नालेंखर देन्था औ गेटआव मोनफैबाय जों नै हाबबाय सिङाव आइलेन्डआव मोनफैबाय बिराद खम माथो ओरै मानसिया आइलेन्डआव माने फैयो थाङो फैयो बिदिल' नालाय बेनि थाखायनो बेयाव हटेल फिसा दं नै माबा जाग्रा लोंग्रा बिफां सिङाव बरिया बिथाङा फट' लानो नागिरदों नो फट' खेबग्राया बेनो नो सफैनानै माबायदि मोनखो बा जोबोद आच्छा बर'नि बुंलायबावाखैसै आङो सोंबावबाय माने नारेंखलखौ लाफा माबोरै मोनखो सार मेंदों आच्छा मोजां दा जायगा थानो बार गोजोन अमा बेदर जानाया गरमसिन जाबावोसो ने थांबाय नै खान्दा गाननाया लोगोफोर ओइ ओरै हौरे दे र' जुथाखौहाय आखायाव लाजायालै बेरायनाय हिसाबै नै जोंनि फट' खेबग्राया आयदै जुथा गैयालै र'दा
दे मोजां दे बावदो नोंबो माबाखौहाय बोरैखोसै मबाइलखौ बेयाव दोनबोरा मा मबाइलखौ बेयाव दोनबो हा दोनजाया इदि मिनिक्स माबाजों दोनजाया दे दे नों हारसिं लादो दानिया बे बिसनि नामा मा नाम मोनलाय बे हा सेन्ट मेरि आइलेण्ड मारे सेन्ट मेरि आइलेण्ड थै जायाखै नोङो मा जाखो श्रीलंका बियो मोनसे फिसा हादोर बेवहाय गामि गैया ने गिदिर फट'खौ दा खेबजानायसैलै लाभ इस लानांगौ सिनो ओंखारबायमोनलै महाय बेयाव आच्छा ओरैसो नै जायगाया लोगोफोर वाव माथो अबेसो आयु गामिबो नङा बस्तिबो नङा मबेसिम ना बेनो जाहैबाय मालफे बिच थाबायबाय जोंनो लोगोफोर भिडिअखौबो नुनायसैलै जों दा थाङो ओंखारबाय नै रुमाव जों दा गैयाब्लाबो 12टा 1टा जाहैगोन जों रुमाव लोगोफोर दोनथ'बाय बाय गुड नाइट